Aku naik tayo. Hilang menjadi berat mazang mwnbai. नोंथांमोना गायामारि दामजु सेरजाखौबो गथायनो थाखाय गुरै खालामनाय जाबाय। Hello everyone, खुलुमबाय, welcome back to my channel. Good morning. Good morning Baldo. Morning. Good morning Manda daw. जों स्कुलाव थांगासिनो दङ। ओमफ्राय गोजां बोथोर देग्लायथ' माने गोजां बोथोरनि बन्द'बो मोनासै। बिराद दुखुनि खोथा आरो जा गोजांगासिनो गथ'फोराबो बिसोरा गुसुआव फैनांदों स्कुलाव उपाय गैया कर'नानि थाखाय सब सोलायजोब्बाय नालाय देग्लाय दाना गोजां बोथोरनि बन्द'बो मोनला स' सेसनानो जोंना मार्च एप्रिलावसो जायो नालाय गोदान थ' लोगोफोर दा थांगासिनो दङ स्कुलनिफ्राय दिनै फैनानै आरोबाव गुवाहाटियावबो थांगोन थ' दिनै ब्लगखौ आं फुङावनो स्टार्ट खालामबाय लोगोसे गुवाहाटिनि थांनाय सिगां दिनै जों बरमायावबो दसे हाबलांगोन दिनै दङ बर' सिनि आर्टिस्ट एस'सिएशननि प्रग्राम स' नोंथांमोनखौ आं जेसे हागौ एसे देखायनो नाजागोन बारा सम जों थाया अब्लाबो नायनोसै सोर सोरखौ लोगो मोनो थ' बिदिब्ला अननानै दिनैनि ब्लगखौ नायलांबाय थादो लोगोफोर न' मोनफैबाय स्कुलनिफ्राय खालाखालि खालामनानै फैबाय एसे दिनै थाब फैबाय ओमफ्राय दा टाइमा जाबाय 12:45 स' रेडि जानोसै शिबमखौ रेडि खालामखाबाय ओमफ्राय दा आं रेडि जानोसै माबार थांसै दा फार्स्टआव थांगोन बरमा बेनि उनाव थांगोन गुवाहाटि थ' नायनोसै सोर सोरखौ लोगो मोनो अननानै नायलांबाय थादो ब्लगखौ रेडि जाबाय नै बे गांसे दख'नाखौनो गानफिनबाय नोंथांमोना जुदि आंनि बिनानावनि हाबानि ब्लगखौ नायदोंबा नुखादों माने माखौ गाना इदि जाबाय ओमफ्राय गोजांदोंबो थ' ओमफ्राय अभारकटखौ गानबाथाय फास्राखौ बोरै लानो इदि जायो थ' दा गोजांबाय कटखौ गाननोसै थ' नोंथांमोननो देखायनोसै माबायदि नुखो खोन्थादो नै बिदिनो गानबाय रेडि जाबाय कटखौ ओमफ्राय बे फास्राखौ फिसा खालामनानै बिदि फारनैथिंबो बिदि लाबाय माबायदि नुखो माने बिदि असुबिदा आरोना माबायदि लानो कट गानबाथाय फास्राखौ लानो एसे दिगदार जायो लायाबाबो बोरैबा मोनो स' बिदिनो लाबाय नै बिदि फारनैथिंबो नुदोंना नोंथांमोना माबायदि नुखो खोन्थादो ओमफ्राय आरो माबायदि लाजायो बेखौबो खोन्थादो माने आं ओरै साइडआव होनानैबो नायदोंमोन मोजां नुवाखै स' बिदिनो फिसा थनना लाबाय खानानै फारनैथिंबो लाबाय स' मिस्टारजों आंजों थारमाने एसे इउनिफर्म बायदि जाबाय आरो ओमफ्राय गावनो चुज खालामनो हाबाय जे बेखौ गान स' गाननांबाय थ' थांसै बिदिबा नायलांबाय थादो थ' लोगोफोर एकदम आथुर बिथुर थांसै लेटआनो जाबाय 12थायावनो लिंदोंमोन खिन्थु जोंना दा थांनायावनो 1 बारबाय हेल' खालामनो हादों खनसे इउनिफर्म नुदोंना जोंखौ सेम थ' थांसै नायनोसै सोर सोरखौ लोगो मोनो जोंथ' बारा गोबाव थाया अब्लाबो सोर सोरखौ सफैखो नायनोसै नै शिबमा उन्दुलांबाय थारमाने उपाय गैया जों गुवाहाटियावबो थांनांगौ एसे खामानि दङ नालाय स' दिनैनो थांनानै गाबोन फैफिनगोन जोङो थ' लाबोफानांबाय बेखौबो माने रावबो गैया नालाय न'आवबो लाखिनो थाखाय आइयाबो दिगदार मोनो हारसिं हाला आइयाबो थ' उपाय गैया दिनै जों दसे थाफानांसिगोन बेबो मिथिला आरो डिस्टार्बसो होयो नामा प्रब्लेमखौ नायनो सान्थि होगोन आंहा मिथिया होमबाबो दा उन्दुलांबाय दसे दा जों बरमा मोनफैबाय आरोना थ' लोगोफोरनि जों दा सफैबाय बरमा HS स्कुलनि प्लेग्राउन्डआव जेराव बे प्रग्रामा जागासिनो दङ ओमफ्राय जों फैगोन माने फैनायावनो स्टेजाव जानु बरुवा सार बिथाङा जाबाय मुंदांखा माने डाइरेक्टर इन्डियान फिल्म डाइरेक्टर बिथाङा जोबोद इन्डियान माने हिन्दी मुभि आरो एसामिस मुभि डाइरेक्सन खालामदों लोगोसे बिथाङा पद्मश्री आरो पद्म भूषण बे बान्थाखौबो मोननो हादों थ' बिथांखौ माने दिनै मोनसे इन्टारेक्सन सेसननि थाखाय बेयाव माने लिंनाय जादों आरोना इनभाइट खालामनाय जादों स' दा बिथाङा एसे लेक्चार होगासिनो दङ आरो ओमफ्राय बिथांना माने बहुत गोबाव सम लादोंमोन आरोना लेक्चार होदोंमोन स' बेखौ आं माने बेयाव देखायनो हाला मानोना भिडिअआ बिराद गोलाव जाहैगोन स' नोंथांमोननो ओरैनो देखायबाय आरोना स' बिथाङा मा बुंदों बेखौबो देखायथ'ला आरोना आं निमाहा बिबाय आरो आं गोबां इउटुबार्सफोर नुखादों अलरेडि बिथांनि लेक्चारखौ नोंथांमोना मोनखागोन इउटुबाव स' आं दिनै देखायथ'ला
लोगोफोर नै बिनानावमोन लोगोफोर आब'खौ लोगो मोनबाय जोङो जोंनि बरमायाव फैदो आब'आ ओमफ्राय जों आब'नि बुहुत पुराना माने भिउवार्स आरो थेंक इउ एकदमबारे पाम्पकिननि केक बानायग्रा आब'आ एकदमबारे पुरा पुराना कास्टमार जोङो आब'नि दाथ' बानायनो टाइमखौनो मोनला गथ'जों स्कुलजों मावग्राबो गैला दिगदार जाबाय बिराद मोजां मोनबाय लोगो मोनना आब' ओमफ्राय नोंनि चेनेलखौ आंनि चेनेलनि नामा संगितास डायरि दे लोगोफोर जायफोर आब'नि चेनेलाव नायसनदों अननानै आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर प्लिज बयबो सापर्ट खालाम ओमफ्राय आरोबाव दङ बिथिं बिनानाव बिथांखौबो लोगो मोनबाय बेनाबो चेनेल दङ बयबो आंनि चेनेल नामा अनिता बर' ब्लग चेनेल ओमफ्राय आब'नि जाय माने साबसक्राइबार प्लिज आंखौबो सापर्ट खालामदों आरोना बयबो खालाम माबा नै सासे एकदम डिस्टार्बा आंखौ बेयाव जिरायनोबो होआसै मोजाङै एकदम चिप्स नांगौ उफाय गैया दे होनबा मोजां मोनबाय बयखौबो लोगोफोर आब'नि भिउवार्सफोर आंनि चेनेलखौबो अननानै सापर्ट खालामदे आंनिया चेनेल नामा के नार्जारि आरोना ओमफ्राय आब'खौ दिनै लोगो मोननानै जोबोर मोजां मोनबाय आंबो साबस्क्राइबारफोरखौ मोनबाथाय बिराद मोजां मोनो आरोना माने कमेन्टसो होयोना दिनैसो नुलायदों आरोना बिथांफोरखौ मोजां मोनो आंबो सापर्ट खालाम सिलिगुरियाव फेशन श' दङ देरहानो सियर आंखौ माबाखौ हो लिंकखौ भटनि होनगोन ओमफ्राय बेयावबो शेयार खालामनो हागोन बिनानावना कम्पिटिसन दङ बयबो सापर्ट खालाम नोंनि नामखौ खोन्थानो हो शेली बर' ना दे नै फंबायखौ लोगो मोनबाय फंबायनाबो चेनेल दङ आसामिस चेनेल ना बिआर क्रिएशन बिथांनि चेनेलावबो ओंखारबाय एसे ओमफ्राय बिथांखौबो सापर्ट खालामबानो जाबाय बर' फिल्म एस'सिएशननि माबाखौ बे एवार्ड सेरिमनिखौ कभार खालामनो फैदों কিবা কবা বাইদেউক লগ পাই খুবেই ভাল লাগিল আৰু যিসকলে বাইদেউৰ চেনেলটো চাই আছে তেখেতে মোৰ চেনেলটো আপোনালোকে চাব বুলি আশা কৰিলোঁ আৰু লগতে এনেকুৱা এটা জেগাত আহি আজি পাম আৰু বাইদেউক যে এনেকৈ লগ পাম মানে ভবাই নাছিলোঁ খুব ভাল লাগিছে আজি মোৰো হঠাতে অহা হৈছে বাৰু এনেকৈ লগ পাই ভাল লাগিল সকলোৱে ছাপোৰ্ট কৰক এনেকৈ যাতে আমি আগবাঢ়ি যাব পাৰোঁ আপোনালোকৰ থ্ৰুদি থেংক ইউ नै बिनानावखौ लोगो मोनबाय हेलौ खुलुमबाय आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामदो नोंथांमोना आब'नि साबस्क्राइबारफोरा आंखौबो सापर्ट खालामदो आरोना आंनाबो चेनेल दङ चेनेल नामा जया रानि आंनिया बयबो बिनानावखौ सापर्ट खालामबानो जाबाय लोगोफोर नै बिनानावाबो चेनेल दङ खोन्थानो होदो चेनेला बिजय रामचियारी YouTube चेनेल प्लिज बयबो साबस्क्राइब खालामदो सापर्ट खालामदो बर'मानि ओमफ्राय लोगोफोर बिथिं थारमाने आलासिफोरखौ जानायनि बेबस्था खालामदों ओमफ्राय नै बेयाव आरो आंनि आनैनि फिसाला बरमायावनो थायो बेखौ लोगो मोनफैबाय बेयाव मोजां मोनबाय बेसेबा गोबावनि उनाव दिनै लोगो मोनदों लोगो मोनबाय बिथांनाबो चेनेल दङ दिबिका ब्रह्म YouTube चेनेल हासबेन्डआबो बानायो सेम चेनेलावनो ना बेना JDXनि ब्लग JDX ओके मोननैबो चेनेलखौ सापर्ट खालाम बयबो सापर्ट खालाम साबस्क्राइब खालाम खालामनो हो खनसे बिथिंबो लोगोफोर नै आंनि काजिनफोरखौ लोगो मोनबाय ओमफ्राय बिनानावफोरखौ लोगो मोनबाय साबस्क्राइबार बिदि मोनबा लोगो मोनबा मोजां मोनो आरो आब'बो दङ र' दा देखायगोन जों दा सेलफि लानायदों आरोना एसे आंनि बिब'नि फिसाजोफोर समान जाजोब्बाय बिमादैजों नेहाना उन्दैयाव नुनाय देरजोब्बाय दे हाय खालामना हो खनसे बयबो बरमायाव फैनानै लोगो मोनबाय मोजां मोनबाय एसेखौ नुबाय माने एकदम फट'बो नुवाखैमोन नामफोरखौ उन्दैयाव नुनाय नै आब' आंनि फिसाजो दहाय देखायनाय आंनि फिसाजो लोगो मोनबाय बरमायाव थाखायो आं होनदोंमोन ना काजिनफोर थायो बिथांमोनानो थायो बहुत गोबावनि उनाव लोगो मोनबाय मोजां मोनबाय ओरैनो लोगोफोर साबस्क्राइबार आरोबाव लोगो मोनबाय बिथिंबो बिसोर तामुलपुरनि ना
बिराद मोजां मोनबाय साबस्क्राइबारफोरखौ माने लोगो मोनबा मोजां मोनो आरो ना आबौखौबो लोगो मोनो आबौनि ब्लगखौ सानफ्रामबो नायो थैंक यू नाइस टु मीट यू same here thank you for coming माबोरै मोनखो बर'याव फैनानै बरमायावथ' आं आगोलावबो फैखानायनो गार्जेनफोर दंखायो नालाय खालि न'आवसो थांनो टाइम मोनाखै दा मोजां मोनदों आरो लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होनो एलेक्सा बर' अनारि आब'निखौ जा मोजां मोनो नायखायो थैंक इउ आरो बिनानाव फैनाय बयबो साबस्क्राइब खालाम माबायदि जादों ओंखाम ओंख्रिफोरा गोथाव ना आनलाकि जोंहा बेदर मोनजायासै लेट कामार नालाय लेट जाबाय दे जादो लोगोफोर सुदेमखौ मोनबाय लोगो मोनबाय जा मोजां नुखाबाय ओमफ्राय आलदा जाबाय अबे गानाव खालामगोन पारफरमेन्स जोंना पारफरमेन्सआ जोंनिनो गोजा आरोना मेगन बेखेवाब्लाबो गुबुलानो बेनि थाखायनो लुकखौ बिदि क्रिएट खालामफिनबाय आरो एसे बेनो फैबाय लगआव लाबाय आं एसे मालाय सेंग्राफ्रा बाजैनि इउटुब चेनेलखौ सिगाङावनो बरायग्रोबाय जों तामुलपुर जिल्लानिफ्राय नोंथांमोना जों सालबारि जिल्लानिफ्राय नोंथाङा आं सबनिबो जाहैबाय दा दे होनबा जों फट' लानि पुरा साहा बानायगासिनो नोंथांनि दायित्व नामा साया साहा होनायनि दायित्वआ नोंथांनि जों पुरा ग्रिन टि ना बेयाव बानायदों लोगोफोर नै ग्रिन टि मोनलोंबाय बिथिंबो जों ग्रिन टि लोंसैना ओमफ्राय लोगोफोर बिथिं आदा कनकसा आरो बिथांनि फिसाजो बिथांमोनखौबो लोगो मोनबाय मोननानै बुहुत गोबावनि उनाव लोगो मोननानै मोजां मोनबाय दिनै Hello everyone. Nama channel na? Dream Big in Life channel ko subscribe kalamda. Like kalam, share kalam. Thank you so much, ma'am. Ara seman habaye melam diko million kamde chesta kalam. 100 kya na jayasai? 100 na jayasai? Okay. Slowly and steadily we'll Yeah, we Okay. will. Thank you so much. Nice to meet you. Same here. Thank you. बाजैखौ लोगो मोनबाय दिनैसो एकदम लोगो हमगोन फैनानै एवार्ड नुबाय थायो नालाय फाइनालि बिराद मोजां मोनबाय आरो नुबाय थायो ना बेखायनो माने आगोलाव लोगो मोननाय बायदि मोनदों सानफ्रामबो नायबाय थायोना बेनि हाबाफारि बे हाबाफारिखौ एसे आगोलावसो सामलायनाय मानगोनां बेनिखायनो फैखादों जोंनि सावथुन मुलुगनि फेस्ला बावखुंगुर फैला जे बरगारि बिथां रायलायनोसै जोङो आरो लोगोफोर दा आयं देबेन ब्रह्म बिथांखौबो माने मान बावहरदों एज ए सिनियर आर्टिस्ट माने बिथाङाबो बहुत कन्ट्रिबिउसन दङ नालाय थ' बिथांखौ दा मोनसे मान बिलाइजों शेयार खालामसिगोन मान होमबा one of the producers Mr. Om Prakash Kherkatari गिबियावनो बिथांमोनखौ आर'नाइजों मान बावग्रोनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय नै बिथाङानो जाबाय सिजौ सावथुननि प्रडिउसार आरो एक्टर आरो बिथाङानो जाहैबाय सिजौ सावथुननि डाइरेक्टर बिशाल सलिहा आखाइ खबना होनांगौ नोंथांमोना गायामारि दामजु सेरजाखौबो गथायनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय गोजोन्थों ओमफ्राय नै बिथिं दङ तामुलपुर वारियर्स ओमफ्राय खांख्राइनि गासैबो टिमानो नै बिथाङा जाबाय सानस्रां खाख्लारि पुरा माने टिमानो दङ बेयाव प्रियांका लाहारि थ' बिथांमोना माने बेयाव जमा जाफैदों आरोना दा ओमफ्राय दासो मिल्क इज वाइट शर्ट फिल्मा थारमाने फार्स्ट बान्था मोननो हादों थ' बिराद जोबोद खुसि आरोना बयबो थ' कंग्रेचुलेसन टु द एन्टायार टिम स' बयखौबो लोगो मोननानै दिनै मोजां मोनबाय ओमफ्राय दिनै फार्स्ट टाइम आं अनजलि दैमारि मेम बिथांखौ लोगो मोनबाय स' बिथांखौ बिदि लोगो मोननो हानानै माने बिराद गोजोननाय मोनबाय आङो नै Vishal.P.Chalihas जोंनि सिजौ मुभिनि डाइरेक्टर स' फार्स्ट टाइम बर' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि प्रग्रामाव माने फैनानै माबायदि मोनदों एसे सोंनि এটাই ভাল লাগিছে আজি ফ'ৰ্থ বড়ো ফিল্ম এৱাৰ্ড মোৰ ফাৰ্ষ্ট টাইম ইয়াতে আহিছোঁ চ' ইয়াতে ইভেণ্টছ মানে যেনেকৈ অৰ্গেনাইজ কৰিছে বহুতে ভাল লাগিছে আৰু মেইনলি শ্বৰ্ট ফিল্মৰ যোনটো ছেকশ্যন ৰাখিছে যোনখিনি নতুন ফিল্ম মেকাৰ্ছ তেওঁলোকৰ কাৰণে এটা বহুত ভাল ছেকশ্যন ৰাখিছে তেওঁলোক আৰু ইনস্পায়াৰ হ'ব ফিল্ম বনাবলৈ চ' ইটছ এ ভেৰি গুড ইনিচিয়েটিভ এণ্ড আই উইচ এভৰিৱান অল দ্য ভেৰি বেষ্ট
and keep watching Joya Rani Basumatari vlogs. Thank you लोगोफोर लोगोसे बिथाङाबो गोदान travel माने vlog खुलिदों The milestone. The milestone. Please do subscribe. Yes, it's my travel channel where I don't show my face, but I just give all the information where like I just share my traveling experiences. So যদি আপোনালোকে চাবলৈ বিচাৰে subscribe কৰিব পাৰিব The Milestone. Hello, सब खबर मोजां दे आब'खौ नायबाय थायो लोगो मोननानै बिराद मोजां मोनबाय भिडिअसो ना रानिनि चेनेलाव फार्स्ट टाइम आंनि चेनेलाव बरायबाय आरोना बयखौबो ओमफ्राय बिराजाबो दासो सफैबाय ओमफ्राय गोबां आर्टिस्टफ्रा दासो फैगासिनो दं आरोना लोगो मोनबाय मोजां लोगो मोनदों जोंखौ फैबाय थायो सुबुंफ्रा सारा पृथिबीयाव नांगौ गैया बा गुरु आं मोनसे बाथ्राखौ बुंनो लुबैदों जोङो बड'लेण्ड मा दा बेवहाय नोङो 28 कान्ट्रियावहाय नयथा स्टेट गासैबो जुलि बिनानावखौ लोगो मोनबाय मोजां मोनबाय लोगो मोननानै फार्स्ट टाइम लोगो मोनदों दहाय नुबाय थादोंमोन माथो मोनाखै इन्ट्रडिउस जानाय जायाखै मोनबाय आंनि आब'खौ लोगो मोनबाय नानि फिसाजो नायनिबो लोगो आं सानखादों लोगो मोनखागोन होननानै मोजां मोनफैखादों बेनिफ्राय बेयावनो जों फट'खौ मुसाहाव फट'खा फैदो दस' बेनोथ' फट' खेबनो थांगोन हादै जायो दस' मानो माथो होआखै लोगोफोर फाइनेलि मेदामा सफैबाय दहरनिफ्राय नेबाय थाबाय पारफरमेन्सखौ नुनो मोननाय नंला आरोना गोजांबाय बिराद दुथायावनो फैदों आं लोगोफोर नै आंनि सासे फंबायखौ मोनबाय मोजां मोनदों लोगो मोननानै नोंनि चेनेलखौ खोन्थानो हादों आंनि चेनेला MB Production नोंथांमोना नायबानो जाबाय MB Productionआव दे साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय सापर्ट खालामदो बाय बाय लोगोफोर अल द बेस्ट मोजाङै मोसादो आं बिराद गोबावनिफ्राय लोगोफोर जों थांनो ओंखारबाय टेक थांनो ओंखारनाय टाइमावनो सिमाखौ लोगो मोनबाय गोबावनि उनाव दिनै लोगो मोननानै मोजां मोनबाय हरबो जाबाय जों दुथायावनो फैनाय ओमफ्राय सिमाबो गोजांबाय आंबो बिराद गोजांबाय स' दिनै थांथ'नोसै लास्ट सिमाखौनो बाय बाय होबाय आरो स' थांसै मिनि लोगो लोगोफोर जों न'आव सफैबाय ओमफ्राय आंथ' मिस्टारखौ देखायनो टाइम मोनासै थांनाय सिगां ब्लग एन्ड खालामनायावनो खनसे देखायनोसै बेखौ मोनबोबाय थेंक इउ बिसा बे सनमान होनो थाखाय ओम प्रकाश खेरकाटारि आरो प्रियम खेरकाटारिनिसिम बे एक्सुवेलि मा होनो मान बिलाइ बाहरदों आरो सेरजाखौ लोगोफोर ओमफ्राय भिडिअ बहुत गोलाव जाबाय मेंबायबो थ' रुमाव सफैबायबो जोङो थ' दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनबाय ओमफ्राय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर लोगोसे मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो चेनेलखौ बेनिफ्राय लोगो मोनसे नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव टिल टेक केयार बाय बाय